स्कुल थाङा सान्दुआ फैदोसो फैदो फैदो बादो नै बेगा बादो ओंखारबाय नै मेदामबो फैबाय फैदो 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 बामो नामा स्कुल थांनायानो बेग बानांगौसो फैदो थाबायदो फैदो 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 बाबा फैदो बाबा एम्फौ दाङो माबोरै फैदो फैदो सान्दुआ थांग्रोलाय लिरद' दे मामा बुङा बिदिसो दे बिदिनो फिनसेल' होनदो फिनसेल' मामा मामा दे आनि दे जोंहा दे नों गाबो गंनैसो नैबे बिबारखौ जि साइज नुदों हा नामा बयथिंबो थुब्रा थुनबाय जि साइजखा थिंख्लिफ्राव दोननानै गायबा जि साइज जागौमोन थांबाय हनै नोंना मोसौआ बैथिं लांसै ओरै बिराद मानिमुनि दं बिथिं जों मानिमुनि खाबाथाय बिथिं खाफैयो